बिटिआर गोरोबथाया भारत सरकार आसाम सरकारनि मख'नायाव गोजोन गोरोबथा हिसाबै बयबो बेखौ मिथियो। नाथाय अब्ला जेब्लासिम बिटिआर गोरोबथानि गुबै राजखान्थियारि दाबिनि समाधाना मावफुंजाया बे समसिम बर' हारिनि साफ्रोम सुबुङा गोजोननाय गैया। आरो बे नङा जे माने दावराव दावसि गैयैखाय आन्दलन गैयैखाय गोजोन गोरोबथा हिसाबै बेखौ माने बयबो गनायनानै लागोन बेबो नङा। मानोना राजखान्थियारि दाबियाव गोरोबथाजों फैनानै दिनै सनितपुर बिश्वनाथ लखिमपुराव थानायनि माखासे गामिफ्रा बड'लेण्डआव सोसनजानायनि सिमा बारायनांगौनि थाखाय जि मोनसे राहा बे राहाया दिनै थाद'नानै दं। आरो बेखौ जागायफिननो थाखाय आसाम सरकारा राहा लानांगौनि जोङो बे दाबिखौ लाखिदों। आरो गुबुन माखासेया आसामाव बिटिआर गोरोबथानि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाजादों आरो बेखौ मावफुंनायाव दिनैबो बावहाय माने थख'यै इलेक्सन जानो हानाय आरो समस्तिखौ मोजाङै रानसारनाय थासारिया जायाखै। आरो जायखौ दिनै जोङो दाबियाव लाखिफिनदों कार्बि आंलंनि बर' कसारिफ्रा जोङो बावहाय एसटि हिल्स नङा। आरो बेखायनो बे एसटि हिल्सआ बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्डआव लिरजाबाय जे बिथांमोना बे मर्यादाखौ मोननांगौ। भारत सरकारा मावफुङाखै दाबो। आरो बेफोरनो दिनै बर' हारिनि थाखाय जोंहा राजखान्थि समाधान जायाब्ला जोंहा गोजोननाय गैया। दा बिनि थाखायनो बेबादि धरना लानाय जादों। आरो भारत सरकारा दिनै 125 जि मोनसे भारत संबिधान संशोधन खालामनांगौ 6 सिडुल काउन्सिलाव जि मोनसे जोंनि एकर्डआव लिरनाय बादियै जोंहा 60 मेम्बार जानांगौ आरो बेजों लोगोसे भारत सरकारनि डाइरेक्ट फाइनेन्स मोननांगौ। बेफोरो जोंनि गुबै राजखान्थियारि समाधान। जाय समाधानखौ बिटिआर एकर्डखौ गोजोन गोरोबथा होनोब्ला बेबादि समाधान जायोब्लासो जोङो गोजोन गोरोबथा मख'नो हागोन। नाथायबा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ गोथोङैनो थोंजोङैनो पार्लामेन्ट सोलिगासिनो दाबो आरो आसामाव एसेम्ब्लि सोलिगासिनो। बिनि गेजेराव जोंनि एकर्डआ मख'जानांगोन मावफुंजानांगोन आरो बेखौ हास्थायनानैनो जोङो दिनै बे धरनाखौ लानाय जादों। आरो अदेबानि उननि समाव जोङो जुदि मावफुंजानायखौ मोनाब्ला जोङो साननो बाध्य जागोन। जोङो सानना लानांगोन जे बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जोङो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जागायनायाव बयबो बर' हारिया बेवहाय बारसोमनानै दिनै मोनथाम गोरोबथा जालांबाय। जि मोनथाम खोलोबनि आन्दलन जालांबाय। जोंहा 5,000नि बारा मुंख्लं जालांबाय। जायखौ लानानै जोंनि गेजेराव सिलाइनि आन्दलन गणतान्त्रिक आन्दलन आरो दिनै गणतान्त्रिक आन्दलन खालामनो हानाय देरसिन गोहोआ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबो गोथाङै दं। दा बेनि थाखायनो भारत सरकार आसाम सरकाराव जोङो बे दाबिखौ लाखिनानै मावफुंनायखौ मोनाब्ला बिटिआर गोरोबथाया गुबैयै मावफुंजायाब्ला आबुं जायाब्ला जोङो बिनि उनाव जोङो आलादा रायजो दाबिफिननायखौनो थार दाबि होननानै जोङो बेखौ भारत संबिधाननि सिङाव जोङो आर्टिकोल 2 आरो 3नि गेजेरजों मावफुंजानायखौ जोङो हास्थायगोन। मानोना बियो गणतान्त्रिक दाबि हिसाबै आरो गणतान्त्रिक गोहोजों गणतान्त्रिक आन्दलन खालामनाया संबिधानिक मोन्थाय आरो जायखौ लानानै जोंनो रावनिबो माने बेवहाय थुनज्लायनाय नाङा। जोङो दिनै रावनिबो हेंथायै थुनज्लायनोबो गोसो गैया। नाथाय बे आन्दलना बर' हारिनि आरो बे गणतान्त्रिक दाबिया बर' माहारिनि आरो बेखौ मावफुंमाराब्ला जोङो दिनै बिटिआर गोरोबथाखौ नासयगारनानै जोङो आलादा रायजो फारसे थांनांगौनि थाखायबो जोङो साखाफारा जानांगौ होननानै जों सानदों। दा नोंथांमोननि गेजेरजों जों आसाम सरकार भारत सरकारा बिनि सायाव सांग्रां जानांगौनि थाखाय जोङो बे बाथ्राखौ दिनै जोङो धरनानि गेजेरजों जों फोरमायबाय। आरो बे दाबिफोरखौ मावफुंनायाव जाहाथे बिथांमोना फेलें खालामा जोङो खावलायो।